गोविंद सारा मा बाथ्रा बुंदों बिनि सायाव फंसे बाथ्रा बुंनो थाखाय देरनाब्ला सारनि जानानै जोबथेसालियाव थाग्राफोरनि जानानै एक्स एनडीबीफोरनि केसनि जेंनानि जानानै मुंख्लं नखरनि जानानै दिनैनि समाव एक्स एनडीबीफ्रा फंसे बाथ्रा बुंनो रावबो गैया। अबे जायगायाव उन्दुनानै दं। नाथाय साननैसो सिगां फेरेंगानि जानानै साननि हरनि एक्स एनडीबीफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन। दिनैनि समाव गोविंद सारनि जानानै बा गोविंद सारा मा बाथ्रा बुंखो बिटिआर एकर्डजों देरनाब्ला सारा उदां जाया जोबथेसालियाव थाग्राफोरनि जानानै फंसे बाथ्रा बुंनो एक्स एनडीबीफ्रा अबे जायगायाव उन्दुनानै दं। रंजन दैमारी मुक्त এনেতো মুক্ত নহয় যেহেতু তেওঁৰ এগেইনষ্টে যি কেছ আছিল সেই কেছটো কনভিক্টেড হ'ল আৰু কনভিক্টেড কেছটো কাইলৈ মুক্তি হ'ব পৰহি মুক্তি হ'ব বুলি কোৱাটো সম্ভৱপৰ নহয় কাৰণ এইটো আইনী প্ৰক্ৰিয়া। তেওঁক যদি মুক্তি কৰিব লগা হয় মুক্তি পাব লাগে তেতিয়া আইনী প্ৰক্ৰিয়াহে কৰিব। এইটো কোনো এজন কনভিক্টেড মানুহক চুক্তিৰ দ্বাৰা মুক্ত কৰাটো সম্ভৱপৰ নহয়। गोविंद सारनि बाथ्रा बुंनायखौ खोनाखाबाय जोबोद दुखुनांथाव दुखुनि समाव दुखु आरो सोदेरनाय। दिनैनि समाव एक्स एनडीबीफ्रा अबे जायगायाव उन्दुनानै दं। देरनाब्लानि जानानै जायफोर जोबथेसालियाव थानाय एक्स एनडीबीफोर दिनैसिमबो 8 बोसोर 10 बोसोर 12 बोसोर जानानै थानाय बिथांमोननि जानानै आरो लोगोसे एक्स एनडीबीफोरनि केसनि जेंना मुंख्लं नखरफोरनि जेंनानि सायाव फंसे बाथ्रा बुंनो रावबो गैया। साननैसो सिगां ओरैबायदि साननि हरनि फेरेंगानि जानानै बाथ्रा बुंदों। बिथांनि जानानै बुंनायाव जोंहा जेबो बुंनांगौ जेबो गैया। नाथाय दिनैनि समाव गोविंद सारनि बाथ्रा बुंनायखौ खोनाखाबाय खोनासेयावबो दिनै फंसेबो बाथ्रा बुंफिननो थाखाय दिनै रावबो एक्स एनडीबीफ्रा माथो गैया। आरो लोगोसे प्रमद बर'आ मा बुंदोंमोन इउजि ब्रह्मआ मा बुंदोंमोन गोविंदआ एसे लाजिनो सोलों बिटिआर एकर्डजों जुदि उदां जायामोनब्ला मानो एकर्डखौ बा सक्तिखौ खालायखो। दिनैनि समाव मानो थाखाय गोविंदआ बेलेग इउजिआ बेलेग प्रमद बर'आ बेलेग बाथ्रा बुंनो लामा लाखो। नाथाय सानसे समाव जेब्ला बिटिआर एकर्ड जानायनि उनाव गोविंद सारा बुंदोंमोन थाबैनो देरनाब्ला सारा उदां जागोन आरो लोगोसे प्रमद बर' सारा बुंदोंमोन बे बिटिआर एकर्डजोंनो देरनाब्ला सारा उदां जाबाय। इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन जोबथेसालियाव थाग्राफ्रा देरनाब्ला सारा उदां जाबाय। दिनैनि समाव गोविंद सारा लाजिनांगौ। प्रमद बर'नि बुंनाय इउजि ब्रह्मनि बुंनायखौ लानानै गोविंद सारा लाजिनांगौ। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर' सारा आरो फैबाय थानाय समाव गोहो खुंथायाव थानोबा फेरेंगा गोविंद बिसोर सानैखौ जुदि ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंबाय थायोबा जोबोद माइनास पइन्ट जागोन। रंजन दैमारी बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। आरो दिनैनि समाव प्रमद बर' सारा फेरेंगा आरो गोविंद सारखौ लोगोआव लाफायोबा फैबाय थानाय समाव गोहो खुंथायाव फैफिननांगौबा बिसोर सानैनि थाखायनो इउपिपिएल सरकारा हयथ' फैफिननो हानाय नङा। बिनि थाखायनो थाबैनो फेरेंगा गोविंदखौ प्रमद बर' सारा समाजनि खामानि मावनोबा एक्स एनडीबीफोरनि खामानि मावनोबा उननि समाव गोहो खुंथायाव थाफिननो गोसोबा बिसोर सानैखौ फज'नानै दोन अब्लासो एक्स एनडीबीफ्रा प्रमद बर'जों हेफाजाब होगोन रायजो राजाफ्रा हेफाजाब होगोन। नाथाय बिथांमोना एक्स एनडीबीनि बेरेखा समाजनि बेरेखा रायजो राजाफोरजों बोरै सावरायनांगौ एक्स एनडीबीफोरजों बोरै सावरायनांगौ बिनि जेबो गुन गोनां राव गैया। बिनि थाखायनो आं खावलायो फेरेंगा गोविंद जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना सम मोनोबा देरनाब्ला सारनि खाथियाव फैनानै सोलोंजाफै। जोबथेसालियाव थानाय जायफोर बिर जोहोलावफोरजों सोलोंजाफै। समाजजों बोरै गोरोबनानै खामानि मावनांगौ एक्स एनडीबीफोरजों बोरै गोरोबनानै खामानि मावनांगौ आबसुफोरजों बोरै गोरोबनानै खामानि मावनांगौ एक्स बेल्टफोरजों बोरै गोरोबनानै खामानि मावनांगौ बेफोरखौ माखासे गुन गोनां सोलोंथाइखौ सोलोंजाफै देरनाब्ला सारजों। मानो होनोबा फेरेंगा आरो गोविंद बिसोर सानैया माखासे खोथा सोलोंनांगौ गोनांथिथार। मानो होनोबा बिथांमोना सोरबा गावनि केदारजों मोजां खोथा बाथ्रा सावराया सोरबा दुखुथिया न'खरखौ आरो दुखुथिया माखासे बाथ्रा बुंनानै आरो होसिननाय बेबायदिजों समाजखौ फोसाबलांनो हानाय नङा। दिनैनि समाव फंसे बाथ्रा बुंनो थाखाय दिनै गोविंदखौ रावबो साहस गैया फेरेंगाखौ बुंनो रावबो साहस गैया। नाथाय फेरेंगानि जानानै साननैसो सिगां जोबोद बाथ्रा बुंदोंमोन। बिथांमोना जायफोर एक्स एनडीबीनि साफा सानै बिथांमोना साननि हरनि माखासे फेरेंगानि जानानै बाथ्रा बुंदोंमोन।
फेरेंगानि जानानै बुंनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया दिनै जोबथेसालियाव थानायफोरनि जानानै फंसे बाथ्रा बुंनो दिनै एक्स एनडीबीफ्रा बबे जायगायाव उन्दुनानै दं जायफोर केसनि जेंनानि फंसे बाथ्रा बुंनो रावबो गैया मुंख्लं नखरफोरनि जानानै फंसे बाथ्रा बुंनो रावबो गैया आरो लोगोसे दिनै जों खोनाबावदों लोगोसे एक्स एनडीबीफोरनि थाखाय मोजां खबरबाबो ओरै टार्निंजों फैनानैसो माखासे मेसेजआ मोन्दों एक्स एनडीबीफ्रा डाइरेक्ट प्रमद बर'आ माखासे ससियेल मिडियाफ्राव बर'नि निउज चेनेलफ्राव बुं गबिन्दआ बुं फेरेंगाया बुं एक्स एनडीबीफोरनि साख्रिया उमुक थारिखआव जागोन उमुक थारिख खालि जागोन सिदा बुं प्रमद बर' आरो गबिन्द सार आरो फेरेंगा साथाम सारखौ आं खावलायो सिदा बुं एक्स एनडीबीफ्रा बैसोजों खुनु खोथा गैया माखासे सोलोंथाइजों खुनु खोथा गैया डाइरेक्ट साख्रि ओरैनो टाइम पास खालायनानै जेबो लाब गैया इलेक्शन खाथिखाय ओरैनो रिक्रुटमेन्ट मा रिक्रुटमेन्ट डाइरेक्ट साख्रियावसो प्रमद बर' सार गबिन्द सार फेरेंगा सार ओरैनो इलेक्शन खाथियाव टाइम पास खालायनानै लाब गैया मानो थाखाय रिक्रुटमेन्ट एक्स एनडीबीफ्रा मा ट्रेनिं गैया नामा एक्स एनडीबीफ्रा मा रोङा नामा बिनि थाखायनो आं दिनै खावलायो एक्स एनडीबीफोरखौ जुदि साख्रियाव सोनो गोसोथारबा बैसोजों खोथा गैया माखासे सोलोंथाइजों खोथा गैया डाइरेक्ट एक्स एनडीबीफोरखौ जाय साख्रि मावनो गोसो सोरबा आर्मियाव सोरबा पुलिसाव सोरबा सीआरपीआव सोरबा हमगार्डआव सोरबा फरेस्टआव जायफोर डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो बिथांमोनखौ प्रमद बर'आ डाइरेक्ट साख्रियावसो गबिन्दआसो फेरेंगायासो मा ओरैनो टाइम पास रिक्रुटमेन्ट इलेक्शन खाथिखाय ओरैनो टाइम पास खालायनानै रिक्रुटमेन्ट समखौ ओरैनो थांगार होगोन नामा बिनि थाखायनो आङो जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ खावलायबावो ओरैनो टाइम पास खालायनानै ओरैनो रिक्रुटमेन्ट खालायनानै लाब गैया डाइरेक्ट सोनोबासो साख्रियाव बैसोजों खोथा गैया माखासे लेखा गोरोंजों खोथा गैया बेखिनि आं भिडिअखौ लाना फैदोंमोन प्रमद बर' सार आरो गबिन्द सार आरो फेरेंगा सार डाइरेक्ट साख्रियावसो ओरैनो रिक्रुटमेन्ट खालायनानै टाइम पास खालायनानै लाब गैया इलेक्शन खाथियाव ओरैनो टाइम पास खालायनानै लाब गैया सोनोबासो डाइरेक्ट साख्रियावसो सोरबा सीआरपी आर्मी सोरबा पुलिस सोरबा हमगार्डआव सोरबा फरेस्टआव मावनो गोसो ओरैनो टाइमखौ लस खालायनानै रिक्रुटमेन्ट खालायनानै लाब गैया